रायजोफोर गुड मर्निं जों बेरे फुंगानि दिनै हाबानि केक हैनो थांगासिनो दंफोर वेडिं केक दिनै 4th टाइम अर्डार मोनदों बेखौ जोङो आमथेखायाव हैगोन ओमफ्राय जोंजों लोगोसे दङ फंबाय स्टेनलि बेखौ हमहोबाय गोजौनि स्पेसारनि गोजौआव केक दोननायखौ बेखौ लाहोबाय माने बेयाव जाया नालाय 4th इयार जानायखाय बेवहाय माने 3 दं आरो ओमफ्य दा हजोंखौहाय हैनोसै नोंथांनो माबायदि जायो जोंनि केकआ दिनै माबायदि बुंनांबाय केकआ नै गलिसिगोनसोदां आं खोबलाबायथारनोसैसो खादौजों खोबसै आं आयो बिस्रा जादों जाबाय मोनथ'वाखै दाबो मोनसिगोन ने दै बारबावनांगौ आयौ खहे खथेसो नै रायजोफोर दे मोजां सालाय Oh my god बोलो होनाया केकआनो नै आयौ खहे जाजोबबाय लांबाय नै बोरै जाला जोबखो नोंथां माथो केकआनो गोलैहांसो नोंना जेबो जायाखैना केकआ सिङाव सोनाय बायदिबा खायो मालाय जेबो जाखाया दाखालिबो लानाया मालाय जा आराम लांखादों दोरखायाखैलै जायगा दाबसेयावनोखा नै बिदि बायलेंलें दंखौनो मोनथाम बारखानाङो सयथिनोबो आयौ नै बे दायो मोनसे बारबाय दा आरो बैयाव मोनसे दंबावो बैयावहाय आरो बिनि सिगाङाव मोनसे दंबावो थोस इसिबां गुवार फैसा लाखियो आरोना बेवहाय दा फैबा होलांसै जोङो हास्लाबला नालाय दाख्लैनो केक होफैनाया नै बेबो लोगोफोरनो बेनोमोन देवानिनि न' नोंफ्राय गिर्जायाबो बोनखा माथो नै बोनखा फुङावखा बायो सिमलगुरि सिमलगुरि जानो बिसिना मा गुरिथाय सेल्फि पइन्ट गेट जोंनि हाबानि बायदि माथो आदा मेडिन एक्टर मेकआप आर्टिस्ट दाफौ फैलायबाय दा हिन्जाव गोदानखौ बरिया फुवा दाफौबाय Saya ikut macam mana? Cina dah. Angan dah lagi dengan ciuman. आं मैयाहाय मेसेज खालामदों रिप्लाइ होबावब्रा है नङा नेट नाङा नै बुरै नेट नाङा आं हिन्जाव लानायखाय आंखौ बावबाय मेहेरा बावाखैलै जायो बावले हरे ओरैल' बावसै आमथेखायावल' बावसै आमथेखायाव मोनबाय नामा दा नुबाय नायदों र' जोंनिजों थाङाला मोनला राय सुथाङै थैलै हिन्जाव गलासैलै मेहेरा ओइ देन्जार खासै दा खालि आमथेखायावल'सै जय मिजिं हाबा जानायनि जय हौवा गोदाननि जय स्टेनबायनि जय स्टेनबाय हाबा जाहांनायनि जय स्टेनबाय मेकआप लानायनि जय समायबाय मिजिं 1 2 3 थांना थांदो Jai hidup bulan ni, jai biwai bulan ni, jai uang bulan ni ber. Eh, jemput aku bulan ni. Ani tu dah bulan lagi ni. Makasih untuk kerja. Laptop siya.
Eसे गिदिर जाखा Kalau yang saya udah tahu, udah bilang gigit hanan dulu. अनेक सासेनो Iya, berjaga kaki kan ya. Nang gede. Nang wainang. Đây vào đây mọi người. Nếu làm bên đó làm cái king up lại. Ăn là bác ấy. Đấy. Ra đi nó kẹt ra đi. Đây. Brother Gilbert nak konsigan. Nih, nombor itu berapa? Oh, nombor Januari. Dari जोंनि गेजेराव दंफैयो खोनासंनोसै ओमफ्राय लोगोसे ब्रादार नबजित नोंना रोजाबसिन सानैबो हाजवारि औ सानैबो हाजवारि नोंनि सानैबो हाजवारि आंनि खुरमा ओइ सानैबो हाजवारि माथो सानैबो हाजवारि सिंगारफ्रा जोंनि बंस Sorry जालायखो नोंले खमायनो नाङा रा इदि गैया हाबसै यो सिंगार सानैखौसो होनदों हाजवारि आंलाय नों थाइजौ Ale, yes, expire. Mus kalau mus BJM lo kan ada. Agis. BJM lo kah? Gede baik. Itu sana kasih. Ini lo. mus kamu tadi Mari lah. Leo dali ko Mana? Deh, sagre ini belah, deh. Nangah. Akromon. Namus ngambil nahi sana munduran lalu kamu kok kayak standby kau posai bayi standby kau Ini nih. Ang lapis Neng lagen dah. Layan. Lakui dah. Layan. Ada dekat saya. Layan nunggu. Nang manjai. Bye bye. Bye bye. bye bye Masih udah neng bongkar bapak itu dokter asik daya ada mau bertambung aja nggak mau yang bertambung lagi pak kaman dong थांसै दायो जोङो बङाइगाव सफैबाय लोगोफोर बङाइगाव एकदम गरम जायै एसियानो जोबलायबाय गारि नै एसियानो जाबाय ओरैबायदि गरम दख'ना गाननो हायासै आंबो चेन्ज खालामनानै फैबाय आरो दसेनि थाखाय ओमफ्राय दा माबा माबि नांगौफोरखौ
हाबसै दा रायजादोलाय दख'ना गाननिया कमेन्टआव एसे सोना लाग्रोनोसै दा ओमफ्राय मा बे नांगौखौ लानोसै बेरायनोसै थांसै बजार खालामनानै शपिं खालामै दायो लास्ट जोङो जानोसै आरोना बिराद उखैबाय हाबायावबो औ हाबायाव 11:00 जानायमोन नालाय उखैबाय आरो थाबायबाय नालाय दा एसे जालाबायनोसै लोगोफोर उसके बाद खत्म मा जानो जानोसै दोनफैजालै गारिया KFC नै दसे हाबनोसै दसे जाना थांसैलै ने दोनजानो गारिया गारि दोनजानो हायैनि सिन्था जादों फुल जाजोब्बाय हनै नै बेयावनो हाबसै लोगोफोर माथो मानसियानो गैया जानोसै ओमफ्राय माबा सिङावथ' कपिराइटफोरसो फैलाबायो ओंखायनो देखायनो हानाय नंला लोगोफोर दे जानायखौहाय दामखाबायबो नै बाय बाय बेखौल' बायना लोंगाखाबाय लोंबाय आङो देखायना खेबसेया आंखौहाय हया ओमफ्राय लोंनोबो हायासै नै गारियावसो लाबाय फनसोखानि बथल रलै लग दं साना मोनलांबा होखाबाय दे माखासे जानाया 1200निखौ